Welcome back my YouTube channel Simang Brahma Vlog. दिनै आं मोनसे स्पेशल इउटुबारफोरनि थाखाय इउटुब बानायग्राफोरनि थाखाय मोनसे इउटुब बानायनो थांनो नागिरगासिनो दङ। आंथ' ओरैनो इउटुब बानायग्रा बा इउटुबार नङा। आइ जास्ट ट्राइं टु लार्न। आं एसे सोलोंनो नाजादों बा सासे आं कमार्शियेल इउटुबारबो नङा। दा आं फंबाय बिनानावफोर जेसेबांनाखि जोंनि इउटुबार दङ बे इउटुबारफोरनि थाखाय आं मोनसे साजेसनल' हरनो नागिरदों। बे साजेसना जाहैदों सासे इउटुबार जायोबा नोंथाङा सासे मेडिटेटर बा मिडियानि जायोब्ला मोनसे पार्टिकुलार साइडजोंल' थांनो नाङा, मोनसे पार्टिखौल' सापर्ट होनो नाङा। नोङो बयजोंबो साफ्रोमनिखौबो लानांगौ, साफ्रोमनिखौबो पाब्लिश खालायनांगौ, साफ्रोमबो मोनफ्रोमबोनि सुख दुखखौ नोंथाङा भिडिअ'आव पाब्लिश खालायनांगौ। दा पार्टिकुलार मोनसेल' थांनानै मोनसेखौ जुदि नासयोब्ला नोंथाङानो डाइरेक्ट हाखराव गोग्लैदों। दा नोंथांमोना नुनो मोनबाय जोंनि नैबे BTCनि इलेक्शननि समाव सोरबा इउटुबारा माने पलिटिक्सआव इनभल्भ जानानै आं उमुगाव हाब्बाय, आं थुमुगाव हाब्बाय, सोरबा खालि सासे गावसिनि साइडजोंल' लाङो। जेरैहाय नोंथांमोना मिन्थिगौ इउटुबार प्रकाश बसुमतारी नामा, बियो फंबाया गोबां दावखोदोंमोन, बिराद मोजां मोन्दोंमोन। रायजो राजाफ्रा बेखौ जोबोद फोथायदोंमोन, जोबोद मोजां मोन्दोंमोन। नाथाय बिथाङा पार्टिकुलार मोनसे साइडनि सासेनिल' रायलायनायनि थाखाय बिनि एगेन्स्ट पार्टिफ्रा माने बिथांखौ दा नायनो हाला। बे जा खोथा बुंदोंमोन बिनि एगेन्स्ट दामलागासिनो दङ। आरो नैरैहाय माखासे जोंनि निसिमा आनसलिकआव नुदों गोबां इउटुबारफ्रा थाखा फैसा मोनाखै, नायाखै होननानै गावसोरखौ जेबो खेल खालायाखै होननानै बिथांमोना मोनसे साइडजों थांदों, माने UPPL हाबहैबाय। दा UPPL हाबहैनाय लोगो लोगो बिथांमोननि UPPL जेननाय लोगो लोगो बिथांमोननि केरियारा मा जाखोबालाय? इउटुबजों जाय बिथांमोना एसे एनै फैसा खामायनो हादोंमोन बा गावनि नाम जादा जादोंमोन, नाथाय बिथांमोननि लाइफआ बेजोंनो आसखान्दा जानानै थांबाय। आसखान्दाद्रायथ' नङा, थेवब्लाबो मानसिफ्रा बिसोरखौ बेलेग नोजोरजों नायो। दा आं बेखायनो बुंनो सानो इउटुबारफ्रा आरो सिनेमा जगतनि बा फावखुंगुरफोर, एक्टर एक्ट्रिस, सिंगारफोर, कालचारेल साइडनि बिथांमोनाबो मोनसे पलिटिकेल पार्टिजों इनभल्भ जानो नाङा। इन जेनेरेल था, कन्ट्राक्टरफ्राबो इन जेनेरेल था, गेजेरावनो था, ओरैबो थाङा ओरैबो थाङा। जेब्ला समाव जायनो बिसोरनो नांगौ बे बिथांमोनखौ हेफाजाब हो। नाथाय डाइरेक्टलि नोंथाङा इनभल्भ जानानै पार्टिनि खामानि मावनो नाङा बा पार्टिनिखौल' नोंथांमोना हाइलाइट खालायहोनो नाङा। मोनफ्रोमबो सैथोखौ देखाय, सैथोजों थांफा। जेरै BPFजों माखासे गोबां इउटुबारफोर दंमोन, बिथांमोनहा डाइरेक्ट इनभल्भब्लाबो खिन्थु सैथोखौल' देखायदों। गोबां जायगायाव बेरायदों, गोबां जायगायाव सोर मावदों सोर मावाखै बेफोरखौ बिथांमोना प्रुफ देखायदों। दा बेफोरबायदि नोंथांमोना प्रुफ होनानै रायलाय। जेखि पार्टियानो जाया मानो, पार्टिजों नोंथाङा इनभल्भ जादोंब्लाबो, नोंथाङा सापर्टब्लाबो डाइरेक्टलि नोंथाङा माने आं उमुगजों हाबथारबाय, जेनेबा आं UPPLजों दा BPFजों थाथारबाय होननानै बेबायदि खोथाखौ मालाबाबो बुंनो नाङा। नोंथांमोना इन जेनेरेल था, गेजेरावनो था आरो गेजेरावनो थानानै बुंलांबाय था। नंगौखौ नंगौ, नङैखौ नङा। नाथाय नोंनि गोसोजों जायखौ सापर्ट खालायदों खालाय। दिस इज द नट मेटार। बियो मोनसे गिदिर मेटार नङा। नोंथाङा जायखौ सापर्ट खालाय गोसोजों, बाट नोंथाङा बुंथ'ना लानाङा जे आं UPPLजोंनो थाबाय, UPPLनिनो मावगोन, UPPLनो आं गासैबो जिनिसखौहाय रायजो राजाफोरनो खिन्थागोन। बेबायदि होननानै माबा मोनसे डाइरेक्टलि नोंथाङा इनभल्भ जानो नाङा। नोंथांनि गोसोजों जेरैबायदि सानो बेखौ सिंजों सिं लाखोमानांगौ आरो नोंथाङा जेखौ मावनांगौ बेखौ सैथो जिनिसखौहाय सायाव देखायनांगौ। नोंथाङा सासे हारिनि माहारिनि बा सुबुंफोरनि आयना। इउटुबारआ जाहैबाय जोंनि सुबुंफोरनि आयना, जोंनि हारि माहारिनि मोनफ्रोमबो जिनिसफोरखौहाय नोंथाङा हाइलाइट खालायनो हायो, नोंथाङा देखायनो हायो। नोंथांनि थ्रुनो मोजां गाज्रि मोनफ्रोमबो जिनिसखौबो साननो हानाया रायजो राजा बा सुबुंनाव फैयो। दा बेखायनो आंनि खावलायनाय साफ्रोमबो इउटुबारखौहाय माने डाइरेक्टलि इनभल्भ जानो नाङा मोनसे पलिटिकेल पार्टिजों। सम लानानै जेरैबायदि सिचुवेसन फैयो बेबायदि सिचुवेसन मथे नोंथाङा इउटुब बानायनांगौ, रायजो राजाफोरनो फोरमायनांगौ थार नांगौखौ। दा बिनि थाखायनो आं रिकुवेस्ट खालायो फैगौ समावहाय आवगायाव जेरैबायदि नोंथांमोना भिडिअ बानायदोंमोन बेबायदिनो बानायलांबाय था, नाथाय पार्टिकुलार पार्टिजों इनभल्भ जानो नाङा।
दा नै दाख्लै इलेक्सननि एसे आवगायाव नुनो मोन्दों सोरबा मिनियानो सोरबा बेंलायनो आरो सोरबा एस के सोदोब मा नाम होनो बिथांमोना डाइरेक्टलि आरो सासे सेंग्रायानो बावबाय जोंखौ जेबो नाया माया बेखायनो जों इउपिपिएलाव हाबबाय होननानै बेबायदि सासे इउटुबारा गावखौ गाव बुंफ्रुनानै लानानै इनभल्भ जानो नाङा दा बेंलायमोनहा गावसोरनो लाजिं जाबाय गावसोरनो मोखां हाया जाबाय मिनिया मोना ओंखारनो हाया जाहैबाय दा निसिमा हालामाव दा देरहानायनि पार्टि जागासिनो दङ बेफ्राव बिथांमोना फैनो हायाखै आवगायावबा मिनि बाला बाला फैयोमोन दा मानो फैनो हायाखै बेनि खारना जाहैदों नोंथाङा डाइरेक्टलि इनभल्भ जादों मोनसे पलिटिकेल पार्टिजों इनभल्भ जायामोनबा नोंथाङा फैनानै बयजोंबो मिला मिसा रायज्लायनो हायोमोन आरो इउटुबारफोरनि बा मिडियाफोरनि खामानिया बेसो इन जेनेरेल बयखौबो मोजाङै मोजां माबा देखायनांगौ सैथोखौ देखायनांगौ दा बेखायनो बेखौनो बुंनानै आं आंनि भिडिअखौ फोजोबनाय जाबाय साफ्रोमबो इउटुबारफ्रा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालाय आरो नोंथांमोनहा जुदि आंखौ गोरोन्थि जादोंब्ला कमेन्ट्स होनानै बुंनो हागोन बेखौनो बुंनानै जय बर' हारिनि जय इउटुबारफोरनि जय गोजोन्थों थेंक इउ